गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। बे भिडिअ'आव सावरायनो नागिरदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि मेथ्स साबजेक्टनि सायावहाय सावरायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जुदि नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आरो जुदि चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे उननि समाव बेबायदिनो भिडिअ आपल'ड खालामोबाथाय नोंथांमोना नुयो। बे चेनेलावहाय मेथ्सजों लोगोसे जिके जेनेरेल साइन्स बिनि सायावहाय भिडिअ होनाय जागोन। जे बेवहाय जोंना मेथ्सआव मा दङ, फार्स्ट नाम्बार कुइसनावहाय गाहायनि बबेया आबुं बर्ग नङा। जे मा होनदों, गाहायनि बबेयाहाय आबुं बर्ग नङा होनदों, माने which of the following is not a perfect square। जे गाहायनि बबेयाहाय मा होनदों, आबुं बर्ग नङा, बेखौहाय ना पारफेक्ट स्कुवेर, माने आबुं बर्ग बा पारफेक्ट स्कुवेर नङा बेखौहाय। आरो माखौ जों बेवहाय पारफेक्ट स्कुवेर नङा माने बबेखौ जोङो बेवहाय बर्गरोदा मोननाय नङा आरो बिसोरखौहाय ना, बिसोराव जोङो बर्गरोदा मोननाय नङा बेखौहाय सोंदों। जे जोङो पारफेक्ट स्कुवेर होननानै बेवहाय बुंदों ना। जे होमबा जोङो मा मिथियो जे माब्ला पारफेक्ट स्कुवेर जायो आरो माबायदि अनजिमायाहाय पारफेक्ट स्कुवेर जायो बेखौहाय जोङो मिथिनानै लाग्रोनांगोन जोंना। जेनाय जोङो बेवहाय थोंजोङै जोङो बानायालासिनो जोङो अपसन नाम्बार बिखौहाय जोङो सायख'नो हायो। माबोरै? जे बिनि मुंसेयाव मा दङ, 2 दं, बिनि थाखायनो बियो पारफेक्ट स्कुवेर नङा। मानो? जायखिजाया अनजिमाखौनो जोङो स्कुवेर खालामबा जोङो 2 मोना। जेरै साप'ज हमनानै ला 1 खौ स्कुवेर खालामबा 1, 2 खौ स्कुवेर खालामबा 4, 3 खौ स्कुवेर खालामबा 9, 4 खौ स्कुवेर खालामबा 16, 5 खौ स्कुवेर खालामबा 25, 6 खौ स्कुवेर खालामबा 36, 7 खौ स्कुवेर खालामबा 49, 8 खौ स्कुवेर खालामबा 64, 9 खौ स्कुवेर खालामबा 81 ना। आरो जोङो बिदिनो 10 खौ स्कुवेर खालामबा 100 मोनगोन ना। होमबाना बेवहाय जों मा मोनदों, 1 मोनदों। जोङो जायखिजाया जोङो माखौबा जोङो स्कुवेर खालामबा 1 मोनगोन। आरो मा मोनगोन जोङो 4 मोनो। बेबायदिनो मा मोनदों जोङो 9 मोनदों। आरो मा मोनदों मुंसेयावहाय 6 मोनदों। मुंसेयाव मा मोनदों जोङो 5 मोनदों। बेयावहाय 6 मोनदों ना, दंखाबाय। आरो 9 मोनदों, जों 9आबो मोनखानाय। 4 मोनबाय, नै 4 मोनबाय। बेनिफ्राय मा मोनदों बेवहाय 1आबो थाबाय नै। आरो 5 आरो मा दङ, लाथिख' आरो मा जानांगोन, मोननै जाथारनांगोन दे। मोननै जायोबासो मा जागोन, बेयो ग्रोब बर्ग जागोन बा आबुं बर्ग जागोन बेवहाय। होमबा बेवहाय नाय मा थायोब्ला 1 थायोब्ला 4 थायोब्ला 9 थायोब्ला 6 थायोब्ला 5 थायोब्ला ना। नाथाय मा थायोब्ला जोंनियाहाय मा जाया, आबुं बर्ग जाया। बेवहाय मा थायोब्ला 2, बेवहाय 2 मोनाखै जों। जायखिजाया अनजिमाखौ स्कुवेर खालामबा 2 मोना, 8 मोना जों मुंसेयाव, 3 मोना जोङो, 7 मोना जों, बेयावहाय मोनाखै जों ना। बा बिसोर मुंसेयाव बिसोरबायदि अनजिमा थायोब्ला बियोहाय मा नङा, आबुं बर्ग नङा ना। जुदि बेखिनियाहाय ना। दानिया नेक्स्ट कुइसनावहाय दङ कुइसन नाम्बार 2 आवहाय मोनसे मा होनो बेवहाय, मोनसे खनकनि बिखुं दब्लायथिया 600 मिटार स्कुवेर। खनकनि मोनफ्रोम आखान्थिनि जखाया, जे बेवहाय दङ दा सारफेस एरिया अफ ए किउब इज 600 मिटार स्कुवेर, दा लेंथ अफ इच इज, माने बिनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाखौ जोङो दिहुननांगौ। जे जोङो खनक होनब्लाथ' जोङो मिथिखायो जोङो ना। जे खनक होननाय लोगो लोगो 6था बिखुंनि मा जायो, बेवहाय मोनफ्रोमबो बिखुङाहाय मा जायो, समान। आरो मा जायो, जे खनकनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया मा जायोमोन, खनकनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलायाहाय 6 मा जायो, 6a स्कुवेर। बे जाबाय बिखुं दब्लायथि। होमबा बिखुं दब्लायथिया बेसेबां दंखायो, 600। बेयाव मा जागोन, 600। होमबा 6 जों 600खौ दानो बेसेबां जागोन, बेयो 100। होमबा 100नि बर्गरोदाया मा जागोन जोंनाहाय, 10 जागोन। 100नि बर्गरोदाया मा जागोन बेवहाय, 10। होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय, 10। अपसन नाम्बार एआव दङ 15, बियाव दं 20, सिआव दं 8, 5आव दं, सरि डिआव दं 5, बेवहाय 10 गैया ना। नैबे जोंनाहाय 10 जानांगौ। अपसन नाम्बार बियाहाय, अपसन नाम्बार बियाहाय एसे गोरोन्थि जादों। नैबे बियाहाय 20आ मा जागोन, बियो 10। होमबा मा जागोन जोंनाहाय 10 मिटार। अपसन नाम्बार बियाहाय। दाना नेक्स्ट कुइसनावहाय नायदो। नेक्स्ट कुइसनाव दङ 3x स्कुवेर प्लास 11x माइनास 2नि लाथिख'फोरनि दाजाबगासैया, दा प्रडाक्ट अफ जिर'स, माने सरि सानजाबगासै, दाजाबगासै नङा, सानजाबगासै प्रडाक्ट होनना बुङो ना। सानजाबगासैयाहाय
मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ। अपसन नाम्बाराव दङ, अपसनाव दङ 2/3 -2/3 11/3 आरो -11/3 दङ। होमबा माया जागोन? जे लाथिख'फोरनि सानजाब गासै, जेब्ला जोङो सानजाब गासैखौ दिहुननांगौ जायो, जेब्ला सानजाब गासैखौ दिहुनगोन ना, अब्ला मा जायो जोंनाहाय दिदोम अनजिमा गोजौआव मा जागोन दिदोम माने जेरावहाय सोलायस्लु गैया बेखौ दिदोम होनना बुंगोन। बेनिफ्राय मा दङ बेयाव गाहायाव मा थागोन x स्कुवेरनि थादेर एबा थाफादेर, x स्कुवेरनि थादेर बियोहाय ना, x स्कुवेरनि थादेरा बेयावहाय। होमबा बेयावहाय नायदो दिदोम अनजिमाया मा जोंनाहाय दिदोम अनजिमा मा दङ -2 दिदोम अनजिमा जेरावहाय थाफादेर गैया ना, सोलायस्लु गैया, सरि थाफादेर नङा सोलायस्लु गैया, बेनो जाहैबाय दिदोम। दानिया x स्कुवेरनि थादेरा मा, x स्कुवेर मा दङ 3, होमबा बेयाव मा जागोन 3, होमबा जोंना मा जागोन एन्साराहाय -2/3 अपसन नाम्बार नै बियो -2/3 बियाहाय। होमबा बे जाहैबाय मा जाबाय बियो सानजाब गासैनि ना। दाना जोङो दाजाब गासैनिया मा जागोन, लाथिख' मोननैनि दाजाब गासैबा दाजाब गासै, जेब्ला जोङो दाजाब गासैखौ दिहुननो होगोन ना, अब्ला मा जागोन -x नि थादेर जागोन, गाहायाव मा जागोन x स्कुवेरनि थादेर। होमबा मोननैनियावबो सानजाब गासैनियावबो दाजाब गासैनियावबो गाहायाव मा थागोन x स्कुवेरनि थादेर, बिनियाव मा जागोन -x नि थादेर जागोन दाजाब गासैबा, आरो सानजाब गासैबाथ' मा जायो गोजौआवहाय दिदोम ना। दे दाना नेक्स्ट कुइसनाव नायदो, मा खालामनांगौ मान दिहुननांगौ जोङो। दा भेलु अफ मा होनदों, दा भेलु अफ -2/3 पावार 4 बिनि मानखौ जोङो दिहुननांगौ ना। जोंनिया बेवहाय बे जाखानाय नङा, बेबो जानाय नङा, मानो होनबा नाय बेवहाय माइनास दङ, बेवहाय माइनास दं, मानि थाखाय माइनास गोनां जाया, नाय जेब्ला डिग्रिया जोंनियाहाय जरा जायो अब्ला मा जायो माइनासा मा जागोन प्लास जागोन। डिग्रिया मा होनदों जेब्ला जरा जायो ना, अब्ला मा जागोन जोङो डिग्रिया जरा जायोब्ला माइनासा मा जागोन प्लास। बे जरा जायोब्ला मा जागोन, हमना लाबाय बेयावहाय 5 थानायमोनबा मा जागोन माइनासा माइनासनि जागोन, बे जरा जायोबा माइनासा माइनासनि जायो। होमबा जोंना मा जागोन बिसोर मोननैया नंलाना, बिसोर मोननैनि गेजेराव बबे मोनसेया जागोन ना, नायदो बेयावहाय 2 मोनब्रै सानजागोन, 2 पावार 4 मालाय 2 मोनब्रै सानजागोन, 2 मोनब्रै सानजाब्ला बेयावहाय 2 थालांबाय ना, होमबा 4 बेसेबां जागोन बे 16, होमबा 16 बेखौ मोनबाय। दाना गाहायनिखौ जोङो नायबावदो नायनांला ना, 3 मोनब्रै सानजाबा मा जागोन जोंनाहाय 9 बेसेबां जायो 81, होमबा 81 मोनबाय, होमबा अपसन नाम्बार डि आहाय। नेक्स्टआव दङ, नेक्स्टआवहाय होननानै बुंदों जे x प्लासनि बे किउब दे, x प्लास किउब समान x किउब माइनास 4 समानथायनि रोदा अनजिमाया जाबाय, माने रोदानि अनजिमासो दे, रोदानि अनजिमा ना, समानथायनि रोदानि अनजिमा। द नाम्बार अफ रुट्स अफ द इकुवेशन x प्लास 2 होल किउब इकुवेल x किउब माइनास 4 इज, माने बेयावहाय बे नैबेहाय ना x प्लास 2 होल किउब समान x किउब माइनास 4 आहाय माने मोनबेसे रोदा अनजिमा थागोन बेखौहाय दिहुननो होदों। बेवहाय नाय x प्लास 2 होल किउब मा होनदों x प्लास 2 होल किउब समान x किउब माइनास 4, नैबे मानि महराव दङ x प्लास y होल किउबनि महर दं। बेखौ मा लिरनो हायो जोङो x किउब प्लास 3x स्कुवेर y प्लास 3xy स्कुवेर प्लास y किउब, बेबायदि महरावहाय लिरनो हायो जों ना। मा जागोन जोंनाहाय बेखौ लिरोबा x किउब प्लास 3x स्कुवेर, होमबा 3 याव मा जागोन 3 थाखाबाय, x मा जोंनाहाय x आनो x स्कुवेरानो, y मा दङ 2, होमबा 6x स्कुवेर, मा जागोन बेवहाय 6x स्कुवेर, 6x स्कुवेर जाबाय। दानिया मा जागोन बेवहाय 6x स्कुवेर प्लास मा जागोन 3xy स्कुवेर जायोना, होमबा 3 इन्टु x आथ' x आनो y नि माना 2 ना, होमबा 2 खौ स्कुवेर खालामबा 4 जों 3 सानजाबा बेसेबां जागोन बेयो 12x। दानिया मा जागोन प्लास दाना जों मा खालामगोन y किउब, माने y आ बेयाव मा दङ 2 खौ किउब खालामबा 2 मोनथाम सानजाबा बेसेबां जायो 8 समान x किउब माइनास 4, नाय बेबो x किउब बेबो x किउब, मोनसे समान मोननैबो
गुबुन गुबुन फारसेजों आगसिथिं समानसिनि आगसिथिं आरो फारसे मोनसेया समानसिनि आगदाथिं जेब्ला एखे जायो सिनाबो समान एखे जायो अब्ला मा जागोन बिसोरहाय केन्सेल जागोन मानो होनबा बेखौ ओरै लाबोयोब्ला माइनास जागोन बेना बेयाव मा जाबाय 6x² प्लास 12x जेब्ला बेखौ माइनास ओरै लाबोगोन मा जागोन बियो प्लास 12 जागोन बेना 0 बा इयो मा जाखो बियो जौगानाय समानथाय जाबाय जौगानाय समानथाय माने मा बिनियावहाय देरसिन डिग्रिया मा जाना दं 2 देरसिन डिग्रिया 2 नालाय बियो 2 डिग्रिनि होमबा बियो जौगानाय समानथायाव मोनबेसे रोदा थायो मोननै थायो होमबा रोदानि मोनबेसे रोदा थागोन बेवहाय 2 नाम्बार अफ रुट्सआ मा जागोन 2 जागोन माने मोननै रोदा थागोन बेवहाय समानथायनि रोदानि अनजिमाया 2 जागोन आरो माने मोननै रोदा थागोन होमबा अपसन नाम्बार 2 आहाय ना सरि अपसन नाम्बार C आहाय 2 आहाय बेना एन्साराहाय माने 2 डिग्रिनि बेवहाय जौगानाय समानथाय 3 डिग्रिनि जुदि कनक मोनबा बिनिया मा जागौमोन 3 ना बेबायदि दा नेक्स्ट कुइसन नेक्स्टआव दं जोंनाहाय बेहाय ना जे बेयाव मा दङ 8 cos x² a माइनास 8 cos square a नि समान मा जागोन बेखौ दिहुननांगौ बेवहाय नाय जेब्ला जोङो 8 cos x² a माइनास 8 cos square a ना जेब्ला जोङो 8 खौ कमन लागोन अब्ला मा जागोन बेवहाय cos x² a ना cos x² a माइनास cos square a नाय cos x² मा जागोन बियो 8 इनटु मा जागोन cos x² a माइनास cos square a नि माना मा जायो 1 जायो होमबा मा जागोन बियो 8 जों 1 सानजाबा 8 अपसन नाम्बार C आहाय ना अपसन नाम्बार C आहाय जे बेवहाय नाय जे जों मा मोननो हायो जे cos square a प्लास 1 नि समान मा जायो cos x² a ना होमबा जों जेब्ला 1 खौ लाखिगोन अब्ला मा जागोन cos x² a माइनास cos square a जागोन बेना होमबा नाय cos x² a माइनास 1 नि जायगायाव cos square a नि जायगायाव मा होनो हायो जोङो 1 फज'नो हायो ना होमबा बेखौ कमन लाबाय 8 जों 1 सानजाबा 8 जाबाय बियो ना होमबा जोंना मा जागोन दङ अपसन नाम्बार C आहाय बेबायदिनो माखासे थाबिथाफोर दङ 1 प्लास 10 square a नि समान मा जायो sec square a बेफोरबायदि ना cos square a प्लास sin square a into समान मा जायो 1 cos square a प्लास sin square a नि समान मा जायो 1 दा नेक्स्टआव दङ मा होनो बेवहाय जुदि मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमाया 22 सेन्टिमिटार जायो अब्ला बेंखननि मोनसे जखायसेनि दब्लायथिया जागोन जे इफ द सार्कमफेरेन्स माने बेंखननि सोरगिदिं सिमाखौनो मा होनना बुङो बेंखन हांखोबो होनना बुंगोन माब्लाबा सार्कमफेरेन्स होनना बुंदों अफ ए सार्कल इज 22 माने मोनसे बेंखननि जिनाखि सोरगिदिं सिमा बियो 22 सेन्टिमिटार देन द एरिया अफ ए क्वाड्रेन्ट अफ द सार्कल इज माने जखायसेखौ दिहुननांगौ जखायसे माने बेवहाय मोनसे सार्कल बेयो ना बे सार्कल बिनि सोरगिदिं सिमाया बेसेबां दङ 22 सेन्टिमिटार जे सार्कलनि सोरगिदिं सिमाखौ माबोरै मोननो हायो जोङो 2πr नि समान मा जागोन बेवहाय 2πr नि समान 22 ना बेबायदि दाना जोङो माखौ दिहुननांगौ नोङो क्वाड्रेन्ट बेवहाय नाय जेब्ला जों बेखौ बानायो अब्ला मोनबेसे क्वाड्रेन्ट सोमजिगोन बेवहाय मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जागोन ना अब्ला जोङो नैबे मोनसे जायखिजाया मोनसेनि क्वाड्रेन्टनि जों मा खालामनांगौ जोङोहाय बेवहाय दब्लायथि दिहुननांगौ जों एरिया माने दब्लायथिखौ दिहुननांगौ जों ना होमबा नाय जे जा बेवहाय मा होनदों मोनसे बेंखन बेयो ना बे बेंखनावहाय मा होनदों सोरगिदिं सिमायाहाय 22 सेन्टिमिटार होमबा मा जागोन बेवहाय जोङो नैबे मोनसेनि मानखौ दिहुननांगौ ना होमबा नाय जों r नि मानखौ मिथिग्रोना लानांगोन मानो होनबा जोंनिया मा जायो जे बेंखननि जिनाखि मा होनो बेवहाय दब्लायथि दिहुननाय बेंखननि दब्लायथि दिहुननाया मा जोंनियाहाय πr² ना होमबा जों मा खालामनांगौ बेवहाय r नि मानखौ मिथिग्रोनांगोन होमबा जों माबोरै मोनो बेखौहाय 2πr नि समान मा जायो 22 माने 2πr आनो मा जायो बेवहाय बेंखननि सोरगिदिं सिमा आरो बेवहाय होनाय दंखायो 22 होमबा जों r खौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो 2 जों रानबा जागोन बे 11 ना 11 जाबाय दाना जोङो r खौ जेब्ला r खौथ' लाखिखांबाय अब्ला जों पाइआ बेसेबां पाइनि मानाहाय 22/7 होमबा 22/7 होननाय लोगो लोगो 7आ मा जागोन गोजौआव सानजाफैजागोन बेना 11 गायाव मा थागोन 22 × 7
होमबा इजों खरा बेसेबां जागोन बेयो 2 मा जागोन आरनि माना 7/2 जासिगोन होमबा आरनि माना बेसेबां दोङो 7/2 आरनि माना बेसे जाखो 7/2 गोसोआव लाबानो जाबाय 7/2 आरनि माना 7/2 जाबाय आरनि माना दा माखौ दिहुननांगौ दोङो मोनब्रैनि मोनब्रै नोंना नङा 3 बाहागोनि फानसेनिखौ दिहुननांगौ बा फानसेनि जिनाखि दब्लायथि दिहुननाय बे मा फाइ आर स्कुवेर बा फाइनि मानखौथ' जों फाइनि माना बेसेबां 22/7 आरनि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 7/2 होमबा 7 जों 7 केन्सेल खालामदो ना 7 जों 7 केन्सेल खालामबाय 2 जों खरा बेसेबां जोङो 11 जों 7 सानजाबा बेसेबां जागोन बियो 77 4 जों 2 सानजाबा बेसेबां जागोन बियो 8 होमबा जोंना मा जागोन 77/8 सेन्टिमिटार स्कुवेर अपसन नाम्बार एआहाय जाबाय बियो जे मानि थाखाय बेवहाय 1/4 लादों जे जोङो नैबे गासै बेंखननि दब्लायथि बे बेंखननि दब्लायथिखौ जोङो फानब्रैयाव फानसेनि दिहुननांगौ नालाय बेखायनो जों मा खालामनांगोन 4 जोंहाय जोङो राननांगोन दानिया नेक्स्टआव दङ गंसे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय 30 मिटार गोजानाव हासायाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिजों बानायनाय जौगा खनाया 45 डिग्री टावारनि जौथाया जागोन जे मा खालामदों बेवहाय मोनसे टावार होनना बुंदों ना द एंगल अफ एलिभेशन of the top of a tower from a point on the ground which is 30 meter away from the foot of the tower is 45 the length of tower is जोङो मा खालामनांगौ टावारनि जौथायखौ दिहुननांगौ जे गंसे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय बे हमना लाबाय बे गंसे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय गोजानाव हासायाव थानाय नैबे मोनसे बिन्दो बेसेबाङावहाय 30 मिटार नैबे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय नैबेयावहाय दंफैयो आरो बियो बिनिफ्राय मा खालामदों मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिजों बानायनाय नैबे टावारनि थिखिनि बेजों बानायनाय जेनाखि खना बे खनाया बेसेबां दोङो 45 डिग्री बे खनाया 45 डिग्री अब्ला नैबे बे टावारनिखौ जोङो हमना लाबाय एक्स ना बेखौहाय जोङो दिहुननांगौ टावारनि जोङो जौथायखौ जोङो दिहुननांगौ होमबा जों बेवहाय जिनाखि बियोहाय 3 खनासु बे 3 खनासुआव जों गोसोआव लानांगौआ मा जे जोङो फराय हाथारगोन बेखौ बे फर्मुलाखौ गोसोआव ला PBP फराय बेखौ फराय हागोन हाथारगोन बेखौ माने P जाहैबाय बेवहाय मा पारपेन्डिकुलार P मानि मा पारपेन्डिकुलार B मानि बेस H मानि हाइपोटेनियास पारपेन्डिकुलार जाबाय नैबे थोंगोरा पारपेन्डिकुलार नैबे जाहैबाय हासा बेस नैबे जाहैबाय हाइपोटेनियास आरो नैबे फार्स्टआ मा जागोन जोंनाहाय कस नैबे मानि फर्मुला जागोन साइन आरो नैबे जाहैबाय उल्था जाबाय आंनिया नैबे जाहैबाय साइन कस आरो नैबे टेन साइन कस आरो नैबे मा दङो टेननि होमबा साइन बा मा जागोन जोंनाहाय साइन बा P/H जागोन कस बाथाय B/H आरो टेन बाथाय P/B दाना जोङो जेब्ला कटनिखौ जोङो 10खौ उल्थायनांगोन कसेकनिबाथाय जों मा खालामनांगोन साइननिखौ उल्थायनांगोन सेकनिबाथाय जों माखौ उल्थायनांगोन कसनिखौ उल्थायनांगोन बिनि सायाव आङो क्लास 10आवहाय मोजाङै भिडिअ होनाय दंखायो नोंथांमोनाहाय नायनो हागोन माबोरै गोसोआव लानो होमबा जों दानिया थोंजोङै माखौ दिहुनगोन जोङो एक्सनि मानखौ दिहुननांगौ टावारनिखौ नाय बेयावहाय माजों सोमोन्दो दं जोंना बेवहाय सोमोन्दोआहाय नैबे पारपेन्डिकुलार आरो नैबे बेसआ होखानाय दं होमबा पारपेन्डिकुलारजों बेस गोनांखौ नांगौ जोंनो ना पारपेन्डिकुलारजों बेस गोनाङा मामोन पारपेन्डिकुलारजों बेस गोनां नैबे PB बा माखौ मोनो जोङो 10 होमबा जोंना मा जागोन बेवहाय 10 जागोन होमबा माखौ लानांगोन जोङो बेवहाय 10 माखौ लानांगोन जोङोहाय 10खौ लानांगोन जोङो ना 10 बेवहाय बेसेबां 10 45 डिग्री बेसेबां होनाय दं बेयो 10 45 डिग्री 10 45 डिग्रीआव मा जायो P/B Pआहाय मा जागोन जोंनाहाय X Bआहाय 30 Bआहाय 30 दानिया बेवहाय नाय 10नि मान 10 45 डिग्रीनि माना बेसेबां जायो 1 10 45 डिग्री मानखौ गोसोआव लाबानो जाबाय 1 10 45 डिग्रीनि माना 1 दाना मा जागोन X/30 होमबा जों बेखौ सानजाबदो बेवहाय X 1 जों 30 जों मा जागोन बियो 30 होमबा जोंनाहाय टावारनि जौथाया बेसेबां जागोन 30
मिटार होमबा मा जागोन अप्सन नाम्बार ए आहाय 30 मिटाराहाय। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ बेवहाय 64 सेन्टिमिटार किउब रोजागासेनि मोननै खनकखौ जोबथिजों जोबथि फोनांजाबनाय जादों सोमजिनाय आयतारि खनकनि बिखुं दब्लायथि दिहुन। बेवहाय रोजागासे दिहुननाया मामोनलाय ए किउब ना ए किउब बा जोङो ए नि मानखौ दिहुनना लाग्रोनांगोन मानो होनबा बेवहाय नाय मा होनदों मोननै खनक ना खनक मानि नैबे समान समान आखान्थि गोनां आरो मोनसे खनक बाव ना बेखौ मा खालामदों दाजाबदों मोजाङै नांजाबासै ना मोननैजों ज' खालामदों आरो ना मोननैजों मा खालामनांगौ बेखौहाय फोनांजाबदों बिजौजों बिजौ बेखौ फोनांजाबदों ना होमबा नैबे जाहैबाय 60 मोनसेयावहाय बेसेबां 64 सेन्टिमिटार किउब आरो बिनि रोजागासे मानि मा ए किउब होमबा जों आखान्थिनि जखाखौ दिहुनना लानांगौ ए किउबा बेसेबां 64 जे माब्ला जोङो 64 मोनो बा 64 नि खन रोदाया मा जागोन जोंनियाहाय 64 नि खन रोदाया मा जागोन जोंनियाहाय ना 64 नि खन रोदा जे माखौ जोङो नाय माखौ किउब खालामबा जोङो 64 मोनो जोङो ना होमबा माखौ खालामगोन जोङो 4 ब्रै सानजाब्रै बेसेबां जायो 16 ना 16 जों आरो 4 जों सानजाबोबा 24 2 थाबाय 64 मा जागोन जोंनाहाय इनि मानाहाय जोंनाहाय 4 जागोन बियो बा मोनसे आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन 4 जागोन मोनसे आखान्थिनि जखाया 4 दाना 4 जागोन ना होमबा बिनियावहाय मा जागोन बियो 4 एबो 4 होमबा नैबेबो 4 एबो 4 एबो 4 गासिबो 4 जाजोबगोन ना नाथाय नैबेयो नाय बे मोनसे खनक जाबाय बेखौ फोनांजाबनाय लोगो लोगो बियो आयतारि खनक जाबाय आयतारि खनक जानाय लोगो लोगो गोलावा मा जागोन जोंनाहाय 4 जागोन बिनिफ्राय जौथाय आरो लावथाया मा होनो जौथाय आरो अरथाया एखेयानो जागोन नैबे गोलावाहाय 4 + 4 मा जागोन बियो 8 जागोन ना फोनांजाबबाय नालाय रुगुंजों रुगुं बिनि मोनसेनि 4 आखान्थिजों आरो बिनि मोनसे 4 लावथायनि आखान्थिजों फोनांजाबनाय लोगो लोगो मा जाबाय बियो 8 दाना जों मा खालामनांगौ आयतारि खनकनि बिखुं दब्लायथि आयतारि खनकनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन होमबाथ' बेवहाय जोङो एल नि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 8 बि नि मानाबो जोंनाहाय मा जागोन 4आनो h नि मानाबो 4आनो बिसोरखौ जेबो दाजाबाखैना जोङो खालि गोलावखौल'सो होमबा जोंनियाहाय आयतारि खनकनि जों मा खालामनांगौ बिखुं दब्लायथि दिहुननांगौ जोङो होमबा मा खालामगोन आयतारि खनकनि जोङो बिखुं दब्लायथि दिहुनगोन जोङो आयतारि खनकनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया मा जायोमोन 2 * LB + BH + HL ना बेवहाय मा जाबाय 2 L जों B जों सानजाबा मा जागोन L जों B जों 8 × 4 32 प्लस B जों H 4 × 4 बेसेबां 16 प्लस H × L H आहाय 4 L आहाय 8 होमबा बेसेबां जागोन बे 32 होमबा मोनथाम दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 6 7 8 9 10 0 80 जों बेखौहाय सानजाबोबा 160 होमबा 160 सेन्टिमिटार स्कुवेर बे दब्लायथि होनो नालाय स्कुवेर जागोन बेना सानगुदियाहाय होमबा मा जागोन अप्सन नाम्बार सि आहाय 160 सेन्टिमिटार स्कुवेराहाय नैबे जाबाय नेक्स्ट लास्ट कुइसन बेयो ना बेवहाय दङ जे गाहायनि बबेया मोनसे बांबिदाब पलिनोमियेल which of the following is a polynomial पलिनोमियेल होननाय लोगो लोगो बेवहाय मा थागोन मा जानांगोन जे पलिनोमियेल जानोबा बेवहाय जेब्लायबो डिग्री माने मोनसे सोलायस्लुनि जेनाखि डिग्री बे डिग्रीनि माना जेब्लायबो मा जानांगोन आबुं अनजिमा जानांगोन आबुं अनजिमा होननाय लोगो लोगो मा 0 1 2 3 4 बेफोरबायदि ना बोखाव खोन्दोआव थानो मोना माइनास जानो मोना पइन्टआव थानो मोना बेफोरबायदि ना होमबा बेवहाय नाय बेवहाय बोखाव खोन्दोआव थानाय लोगो लोगो जेब्ला जोंखौ उल्थायगोन एक्स बिसिनि डिग्रीयाहाय माइनास जागोन डिग्रीया माइनास जागोन डिग्रीया माइनास जानाय लोगो लोगो बियो मा जानाय नङा बांबिदाब जानाय नङा बिनियाबो बेबायदिनो माइनास जागोन डिग्रीया आरो बिनियाहाय रुटनि सिङाव दं रुटनि सिङाव माने बिनि डिग्रीया मा जाना दङ हाफ जानाय लोगो लोगो बेयो बोखाव खोन्दोआव दं बोखाव खोन्दोआव जायोबा बे पलिनोमियेल नङा होमबा जोंनिया माया जागोन नैबे अप्सन नाम्बार बि आहाय ना स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों।